दे माइनावफोरा एसे रंजालाय माइ हानो गनायनि दे एसे रंजालाय मोजां मालिकआ नै बिथाङानो माबा फोरमायगोन नामा आबादारि खेथियग बिथांमोननिसिम माबा मोनसे फोरमायगोन नामा नोंथाङा जे नैबे बेसेबा गिदिर मेचिनखौ जोंनि गामियाव लाना फैबाय दा माने एकदम सानसेयाव बेसे हानो हायो आरो बिगायाव बेसेबां लायो आबादारिफोरनिसिम बेनो आबादारिफोरनि थाखायथ' जोबोद गोजोनथाव नांगोन मानो होनबा बे समाव मानसि मावनाय बुस्थुआनो गैला होनजायो सब मेचिनजोंनो मावजोबसै जि आबाद मावा मानो बा जि बेब'खा मावा मानो आजिखालि गारि गुरा नङाबानो सोलिखाला बिदि हिसाबै हाजिरा नागिरबा हाजिराखौनो मोना गतिके मानसिफ्रा बुंनायखाय आं बे मेचिनखौ लाबोनाय जादों माने बिदिनो आंबो गोजोननाय मोन्दों जेरै बुंदों माने ओरैनो खामानि मावदों मानसिफोरा नोङो 10 दिन 15 दिननि खामानिखौ सानसेयावनो फोजोबनो हाबाय बेलेग खामानिबो मावनोबो हाबाय आजिखालि मानसियाथ' बेस्थ'खासै गुबुन गुबुन डिउटियाव थानायसै बेनिखायनो माने 10-15 दिननि खामानिखौ सानसेयावनो साफा मोजां गयो गुबुना बुङोमोन जे खना खनला माइ थालाङो माइ लेथेर फेथेर जायो होननानै खिन्थु आंबो मिथियामोन बे मेचिनखौ लाबोनानै आंबो नुबायदि सबबो नुदों रायजोफ्रानो खिन्थु माइबो गफाया आलाय सिलाय जाया खुद मेगनजों नुबाय आरो दा नोंथाङा मा जायगायाव हागासिनो दं माइया दा मा गामियाव दिनै उदांस्रि होननाय गामियाव आं दा हादों सान्थिफुरनि ओरै सोनाबहा 120 बिगानि ओरै सानजाहा गामियाव आरारातजों नांजाबनाय बे आबाद फोथाराव हागोरदों आरो दिनै सोरनोबा नांगौब्ला माबा मोनसे सोरनोबा नांगौबा कन्टेक्ट खालामनो हागोन नाम्बारखौ बुंना होदो एसे 9864429663 बे नाम्बाराव कन्टेक्ट खालामबानो आंखौ मोनगोन आरो थेंक इउ जागोन दे दा बे समाव माने माइखौ माबायदि हादों माइया बेसेबां मोजां जादों बेसेबां मोजां जायाखै माइ थालांदों नामा बेखौ नोंथांमोननो दिन्थिनोसै नोंथांमोना नायनानै लादो दा नै बेबायदि जादों माइ हानाया सोलिगासिनो नै